आरो फारुखौ खनसेयैनो हगारनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बयखौबो आखाइ खबना बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। दा बे समाव स्टेट लेभेल नङा नेशनेल लेभेलसिम मोनसे स्वीकृति मोननाय मोननैनि गेलेगिरिफोरखौ नेशनेल लेभेलाव जायगा होनायनि मोनसे प्लेटफर्म बेखौ जों आसामनि फुटबल फेडारेशन आफादगिरिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गेलेगिरिफोरखौ स्टेट लेभेल जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय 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 हे साबायखर थाबाय। बयखौबो आखाइ खबना बरायनो गुरै खावलायबाय।